गिबियावनो आङो बे समाव नुजाथिफैनो हानाय गासै खौरांगिरि नोंथांमोननिसिम जोंनि बतझर डिस्ट्रिक्ट एक्स एनडिएफबि वेलफेयार एसोसिएशननिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोदों। आरो जे बाथ्राया जाहैबाय दिनैनि बे खौरां मेल बा प्रेस मिट लानायनि गुबै थांखियानो जाहैबाय जे दाखालि बावै जानानै थांनाय जे गाबोन समफोरहाय रिजाल्टआ ओंखारसिगोन जे बे जानानै थांनाय जे एसेम्बलि इलेक्शन आसाम एसेम्बलि इलेक्शनावहाय जे उदालगुरि बियाबनिफ्राय गेलेनाय जे जोंनिनो जे सिगांनि जे बारग' आफादगिरि एबा मानगोनां बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी जे बिथाङा गेलेदों। दा जोङो आसा खालामदों आरो मिजिंथिदों बिथाङा मोजाङै मोजां देरहाथों, देरहानानै फैथों आरो गोजौ थाखोआव थांनानै जेन' बिथाङा मोजां बिबानफोरखौ मोननो हायो बा गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरा मोजां बिबानखौ बिथांनो होयो, मोजां खामानि मावनो खाबुखौ होयो। बेनि थाखाय जोङो जोंनि दोलोनिफ्राय आसाम सोरखारनियाव बा बिजेपिनि दैदेनगिरिफोरनियाव बा इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरनियाव जोङो बेखौनो खावलायदों। आरो जे बिथाङा जे गोजौ थाखोआव थांनायनि उनाव दा जे बिबानावहाय बिथाङा दङमोन, बर्तमानाव जे बिबानाव बिथाङा दङ, जे बिटिसि खुंथायनि बिथाङा डिपुटि चिफ गाहाय लेङाइ मावफुं सोद्रोमा हिसाबै बिथाङा खामानि मावगासिनो दङ। दा बिथांनि मासिया खालि जागोन बा लांदां जागोन। दा बे लांदां जानाय बा खालि जानाय जायगायावहाय जेन' बे इउपिपिएल आरो बिजेपि एलायन्स सरकारनि गासै दैदेनगिरि गासै जे प्रमद बर' सार बिथांजों लोगोसे गासै इएमफोर, गासै एमसिएलएफोर आरो इउपिपिएल दोलोनि जे आफादगिरि नेहाथारि आरो गासै मावथिफारिया बिथांमोननियाव जोङो बेखौनो थोंजोङै बुंनो सानदों जेन' गबिन्द बसुमतारी थांखांनायनि उनावहाय जे गबिन्द बसुमतारीनि मासियावहाय जेन' बारग' एनडिएफबिनिफ्रायनो मोननो हायो बेखौनो जोङो आसा खालामदों आरो बुंनो सानदों। दा जों दिनैनि जोंनि जे बे खौरां मेल लानायनि गुबै थांखिया बेनो आरो। जोंनियावथ' दा गोबाङा मोनाखै, मथा मथि जोंनियाव दायो 15-20 जनसो दंबावो बतझरा हिसाबै जोङो दासिमबो मोननो हायाखै। मोनगोन ना मोना जों बेखौ जेबो बुंस'नो हाथ'वा दा। जा मोनगोन बायदि मावगोन बायदिखौ जे जोंनि दैदेनगिरिफोरा बुंगासिनो दङ। आसा खालामो बेखौ गोख्रोङै नाजानानै गोजौ थाखोआव थानाय दैदेनगिरि बिथांमोनहा गोख्रैयै मावफुंनानै होथों बा होगोन होननानै जों मिजिंथिदों आरो। बे बिथिङाव जोङो सोरखारनियाव जों बेखौनो खावलायनो सानगोन जे दायनिगिरिया जायखियानो जाया मानो बियो दायनिगिरि, गोख्रोङै बिनि सायाव एक्सन लानांगौ आरो दायनिगिरिखौ हमनानै गोख्रै साजा होनाय खामानिखौ बे बिटिसि सरकारा हाबा मावनांगौ आरो जों बेखौ आसा खालामदों।